Mahaisar, जों जतन सायमानो जे बसकां फायनाय 30 सेप्टेम्बर जे तिप्रामो थाबाय कायसा कटरमा 12 घन्टानि जे बन दा खबजाक दंमोनि किला तिप्रामो थानि बखाक दैले ओ जे बन 12 घन्टानो टिभि बसक जराति प्रिपरेशन फटोना हाबजाक दं आबुना टिभि लुक्रंना तमा पाव प्रसारने किसे सागद पहिलाव हामबाया फनाय जिनि मिडिया जत फाइस फैजाक ताकु टेबुल संनो प्रथम खाका हाम तासारा जिनि मिडिया नि बिसिंति नाय टंनाय सारा त्रिपुरा इवेंट किला बागमा जत जिनि थानसानि खरां साजागनाय साजायान रंनो बहायनि बेलाय बेलायके खाका हाम खुनुया पारु दैबो सिनि लगे अ दिनि निवा तंगो सिनि सेंट्रल नि जुतिसा वाइटिएफ नि सिनि डिस्ट्रिक्ट नि सेक्रेटारि सिनि ब्लॉक नि प्रेसिडेंट नरेसा दैबो सिनि सेक्रेटारि ब्लॉक कमिटी तिप्रामोथा वाइटिएफ ति दबल जतन तं जों अमनो बेलायके प्रश्न कहा जों अमनो जों थाइसिं निरब मीडिया हायको सिकां जों अरनो कायसा किला हाथिवनो बाजार सभा हाथिबा सभा खायलायखा कायसा अमसिनि मेसेज फाइनाय 30 तारिख जों खोनाखा जत सोशल मीडिया अनुखा 22 तारिख सिनि हानि नकपां बुबाग्रा सिनि ब्रह्मनां राजा ब साख्लायखा ग्रेटर टिपालेन नि बांगै जों 30 तारिख सिनि एडिसी एलाकाव टोटल 6टा सिनि 6.5 जरा बन खायजागनाय बनो जों पुरा सिनि किला तिप्रामोथा बहायने पुरापुरी ब्लॉक कमिटी वाइटिएफ टी डब्ल्यू सर्व पुरापुरी सपोर्ट खायो और सपोर्ट खायमानि बिसिंतैनो जों सानि मुसुगु जत सोशल मीडिया नाय टंनाय न जों किलाव अमो हायखेने प्रिपारेशन नावै टंगु जों आपरा जागाव जों कयेकटा जागा 7टा जागाव जों पिकेटिंग खायनाय तारसासेनि गुरिनाय राउन्ड रनाय सिनि 6-7टा गारि टंनाय बाइक 200-300टा टंनाय जों सारा किला आमचाय गुरिनाय सिनि एडिसी आमचाय गुरिनाय अमो हायखे जों प्रिपारेशन नाजाक टंगु अ दिनो जों सिनि किला बागमा निंगैबो तिप्रामोथा ब्लॉक कमिटी निंगै वाइटिएफ टी डब्ल्यू संनो बाहायनो बुबाग्रानो लगेरनाय क्राक खायनो जाते सिनि थानसानि खरां सिनि ग्रेटर टिपालेन नो दायथि खरां दिलिवर होवानि बांगै जों खायनि बांगै जों बाहायनो अ बन सपोर्ट खाय आपरो दिनो क्राकखे जों हिंनो साथि कैसा पंगाके ता उसकां फायनाय 30 तारिख सेप्टेम्बर बुबाग्रा बन दा खबजाक CPIM नि गोजाम मन्त्रि सं बाता गोबां मानो भाइराल खा ससियेल मिडिया रगो बरक तो बन दा खबजामानि माने लाया CPIM नि जे गोजाम मन्त्रि र बन माने लाया आनो तै नं तमको केरं दनाय बरनो बेलाके हामबाय जों सामाव आसले CPIM नि मुक्लगो बरक गरिखा सपोर्ट गरिखा बरक गदगमा 20 बছর 25 বছর राजत्व खायका ठीक न पिया बरक टीटी एडिसिओ जेबाबे आगे सेंट्रल नि टियाबा एडिसिओ तेबो मोर पावर होनि बांगै जे कागज रजागमनि बनसान बन नट रिलेक्टेड नै बरक फिरावग्रै रहौ और जागा ब्रंनि कोनो बरक करै सपोर्टार करै हाय हनैनो बरक पॉलिटिक जानि जा बन सामाया ब्रंनि आइडियोलॉजी बाहाय बरंनि व्यक्तिगत ब्यापार तबे के अमनो जों पुरापुरी अपोज खायो बर अम हाय खायन दंमनिया अमनो जों सानाय CPM र तिप्रासानि बांगै काया आसले बर व्यक्तिगत सार्थक राजनीति खायनि बांगै अमति हाय कग्र साथनता गतै गायसा पाइथाको संनो जे किला आमसाय बोले बबो जागा थाइबो जे का संजगनाय आबले बुसु जरते प्रस्तुति खायजा का थाइ डक्टर जों अमनि परेबो जों तैसासानि बिसिङनो जों जेनि हायनि तैकायसा सेसन मिटिं खायजागनाय प्रिपारेशननि बांगै जों कयेकटा पॉइंट खायना जाक दंगो बागमा हाय रायो हाय आक्रबला हाय आयांसिनि काब्रा हाय अम हायके 6-7टा जागाव सिनि गैदारिं दंनाय आरो जा पिकेटिं खायजागनाय सिनि यूथ वाइटिएफ डब्ल्यू जतन मिलिविन आरो गैदारिं खायनाय टोटल सावबो आरो फ्लेग गायमानि नाया जों द फाइलक सावासि नाङो हालिबाग तमा CPM तमा BJP तमा IPF तमा त्रिपुरा तमा कांग्रेस चिनि कायसानो नाङो चिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड हालिबागै जतनो जों कयबो काम गोरों खायबो चिनो जों जेखेबानो अ फाइनाय 30 तारिख शनिबार चिनि स्टाइक एमन बाबे रागनाय जों साला किला बागमा फुलुबै रनाय जतनि सुबाय एकदम थम यम सासा बिमाया जार खायनो जों फुलुबै रनाय कागुरा बगुरा अ फुलु थानिओ निरब जतनि सुबा सुनांनाय कागुरा अमा जों अर सुदु माइदो आसर बासावि कक सानाय ब्रनि कायसा कपाल स्लाइदै हायसि निरव यां जिदि रेगा बिल नानाय पुरा बाता नानाय दुकान फालनाय अर किलावा मानै फालनाय चप फालनाय बिरानि फालनाय जतनि कपाल जों स्लाइजागनाय बनि बाङै जों बासालायो कागुरा बगुरा
bor bangai pusitai sini jora kurui buat grasau di limitation 2026 painai oh sini kila buipa tu thangai apro sini kinang kering thangai sini emle songkabai thangai ginu oh bar ekor sekarang sini Greta Thunberg eba sambidan constitution sulia semaya ke sini kepala raja ya sing takuro bukuro san ketang kila pai sing reflect on jangai sing sakaya ni sujud kurei usko kurei nai boni bangai ne takuro bukuro pai di sing 30 tariko emon babe sing seba puluk nai sini kila pakman ini bai no sing Greta Thunberg sing nango sing alkate nangya je kono neta pai di sing BJP o thangya dalar sanai thangya CPM o thangya IPF ti o thangya sing suno sini thangsa Obubagra ni loge si tongnai hai hnoinu 30 tariko sing krak hai ne sing phuluk rolai nai sara Tripura sing Dilli porjonto kaperai ronai hai bangai jotto no pai thago jotto loge robai jadi odhino sing jotto dugan pat phulok laiya office gari bike salok laiya oboro jago jotto na sakai nirobu saput khaibe janai khaibe jadi hnoi rusuk jora asa kobobung naragine adi jora nama nomor pai rakha sini Tripura daiki no phiok jaglastheng sini Greta Thunberg daiki mantheng hai no jotto na hambai kunubai